खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 मे 2023 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा जेरावबो जाफुंसार जानो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन गोसोआव बोलो बांगोन बयजोंबो बाख्नायजानो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै बांसिन गोजोननो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ साननो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन देहायाबो मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां रांखावरियाव मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन समाजाव लोगो लेवा बांनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गोसोनि बोलोआबो दिनै लोरबांबो जानो हागौ समाजाव नाथाय मान मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ अब्लाबो नाथाय सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ समाजाव नाथाय मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ नखराव बिमा बिफानि अननाय बोरखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन
लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।